खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। आलफा उदांनि केम्पआव आफादनि सानै सोद्रोमाखौ जिउ फोजोबदों। अंकिता दत्तआ एजेपिआव हाबसिगोन। सिलचराव एमपि गौरव गगैनि कनफिया जाब्रबथाय, सासेनि जखम। सेसापानि बरभेरा गामिनि सोमखोर बर'आ गोमानानै दङ। सोनाब बंग दुलाराय बर' समाजा कुमारग्राम ब्लक कमिटिखौ गोदानै दाफामबाय। महाराष्ट्रनि गंसे मेडिकेल कलेज हस्पिटालाव 24 घन्टायाव सा 30 बेमारि थैदों। जम्मु काश्मीरनि राजौरीयाव टिउरियानि हेंथायै आर्मिनि गोख्रों अपारेशन। बैसो जास्लाबै उन्दै हिनजावसाखौ जुलि लाग्रा सा 800खौ पुलिसआ खाबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आलफा उदांनि केम्पआव आफादनि सोद्रोमानिनो थैजों जाहाबदों। आलफा उदाङा आफादनि सानै सोद्रोमाखौ जोबथा साजा होनानै जिउ फोजोबदों। मिथिनो हानाय बायदिब्ला सासे आइजो केडारजों लोगोसे आफादनि गुबुन सासे गोजौ थाखोनि दैदेनगिरिखौ परेश बरुवा दैदेननाय आलफा उदाङा जिउ फोजोबनानै साजा होदों। आफादनि हेंथा खामानियाव लोब्बा लाखिनायनि दायाव आलफा उदाङा बे खास्रि बिस्रि साजाखौ होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आफादनि इसिङारि खौरांफोरखौ रैखाथि बिफाननो दैथायहरनायनि दायाव बे साजाखौ होदों। आफादनि बादगा खामानि मावनानै जोबथा साजा होजानाय सोद्रोमाखौ लासित हाजरिका एबा सेलिम आली आरो आफादनि आइजो केडारखौ बर्नाली असम एबा नयनमणि सेतिया होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि नयनमणि सेतियाया आसामनि सासे गोख्रों गेलेगिरिमोन। बेनि अनगायैबो बियो सासे बिमामोन। गुबुन फारसे लासित हाजरिका एबा सेलिम आलिया आलफा उदांनि सासे गोजौ थाखोनि दैदेनगिरिमोन। लासित हाजरिकाया आलफा उदांनि ब्रिगेडियर रेंकनि सोद्रोमामोन आरो आफादनि लवार हाउसनि लेङाइ आफादगिरिमोन। रिपर्ट बायदिब्ला ब्रिगेडियर लासित हाजरिकाया 1988 मायथाइयावनो आलफायाव जयेन खालामदोंमोन। बेनि उनाव 1990 मायथाइयाव म्यानमार केम्पआव ट्रेनिं लादोंमोन। बबेखानि लासित हाजरिकाया 2001 मायथाइयाव पाकिस्ताननि सोरखारि एजेन्सि ISI नि केम्पआव ट्रेनिं लाहैदोंमोन होननानैबो सुलुङाव फोरमायदों। कंग्रेस दैदेनगिरि अंकिता दत्तआ असम जातीय परिषद सुंद'यै एजेपिआव हाबसिगोन। आसाम रायजोआरि लाइमोन कंग्रेसनि बारग' आफादगिरि डक्टर अंकिता दत्तआ गोबांसा कंग्रेस दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरजों लोगोसे थाबैनो एजेपिआव हाबफैसिगोन। समबारखालि मोनाबिलिनिफ्राय रायजोनाङै गोख्रोङै सावरायजागासिनो बे खौराङा। मख'नो गोनांदि असम जातीय परिषदआ बानजायनाय एक आसाम जात्रानि हाबाफारि बायदियै समबारखालि सानाव दोलोनि दैदेनगिरिफोरनि हानजाया शिबसागराव सौहैयो। बेनि उनावनो कंग्रेसनि बारग' दैदेनगिरि डक्टर अंकिता दत्तआ मोनाबिलियाव एजेपिनि दैदेनगिरिफोरजों स्रोदै सावरायज्लायो। बेनि उनावनो अंकिता दत्तआ थाबैनो एजेपिआव जयेन जानो हासिगौ होननानै सावरायजादों। रिपर्ट बायदिब्ला अंकिता दत्तजों स्रोदै सावरायनायाव एजेपिनि आफादगिरि लुरेन ज्योति गगৈ, दुलु आहमेद आरो दोलोनि गोबांसा दैदेनगिरिफोराबो दङमोन। सिलचराव हरखाब लामा जाब्रबथायाव मोगा-मोगि जादों एमपि गौरव गगैनि कनभय। गोख्रैथिजों खारनाय गौरव गगैनि कनभयनि गारिया गंसेनि उनाव गुबुन गंसे सौनायाव बे जाब्रबथाया जादों। बारग' मन्त्रि अजित सिंहनि गारिजों लोगोसे खमैबो गंसे गारिया बे जाब्रबथायाव मोगा-मोगि जादों एबा गंसेया गंसेखौ सौख्रेबदों। बबेखानि बे जाब्रबथायाव सासेनि कंग्रेसनि मावथिफोरा जखम जादों होननानैबो मिथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सिलचरनि कनफिग्राम उरां गाथोननिफ्राय एमपि गौरव गगैखौ बरायनानै गं 100निबो बांसिन गारिजों रेलि खालामनानै कंग्रेस भवनाव लाबोनाय समावनो सिलचर उरां गाथोन लामानि मयनार बान्दो दालाङाव बे जाब्रबथाया जायो। गोख्रैथिजों खारबाय थानाय गंसे गारिया सिगांनि गंसे गारिखौ सौनायनि उनावनो उन खारनाय गारिफ्रा गंसेनि उनाव गुबुन गंसेया सौफैयो। बबेखानि बे जाब्रबथायाव गंसे बेसेन गोसा गारिया खहा जादों। आइजोफोरखौ लानानै गासै सासेनि कंग्रेसनि मावथिफ्रा जखम जायो।
नाथाय गौरब गगैनि गारिया जेबो रोखोमनि खहा जायासै होननानै सुलुङाव फोरमायदों। तामुलपुर जिल्लानि सेसापानि बरपेरा गामिनि टेक्ल' बर'नि दुइसिन फिसाज्ला 26 बोसोर बैसोनि सोमखोर बर'आ थांनाय आगस्ट दाननि 4 अक्ट'निफ्रायनो गोमानानै दङ। सोमखोर बर'आ बै साननिफ्रायनो नखरनि सुबुंफोरजों जेबो सोमोन्दो लाखियाखै आरो बे समाव खौरां गैलायै थासारियाव दङ। बेनि बागै सोमखोर बर'नि बिसिया फोरमायथिनाय बायदिब्ला सोमखोर बर'आ 4 आगस्ट खालि फुंनि समाव बहाबा थांनो ओंखारलांनायनिफ्रायनो गिदिंबोफिनाखै आरो नखरनि बिमा बिफा बिदा फंबाय बिसिजों जेबो खौरां गैलायै जानानै दङ। बबेखानि आगोलनि समाव सोमखोर बर'खौ लानानै तुतुमुनि गगৈ मुंनि सासे हिनजावसाजों फन खननैसो रायज्लायना मोन्दोंमोन आरो दान्थे बिदान्थे जालायनो मोन्दोंमोन होननानैबो बिसिया फोरमायदों। बेजों लोगोसे सोमखोर बर'आ तुतुमुनि गगैजों लोगोसेनो खारखोमानानै दं होननानै नखरनि सुबुंफ्रा सन्देह खालामदों। थारैनो सोमखोर बर'आ बहा दं दासिमबो बेनि जेबो उदिस गैया। सोरबाफोर बिखौ बहाबा हिनजाव लानानै थाहैनाय एबा बहाबा कम्पानियाव खामानि मावनानै थानाय नुबाय बायोब्ला आरो लामा सामायाव नुसनबायोब्ला हमनानै दोननो आरो 9148398530 मबाइल नाम्बाराव नखरनिसिम खौरां हरनो खावलायदों सोमखोर बर'नि दुखुथिया बिसि आरो नखरनि सोद्रोमाफ्रा। सोनाब बंग दुलाराय बर' एबा मेस समाजा कुमारग्राम ब्लक कमिटिखौ गोदानै दाफामबाय। गोदानै दाफामजानाय कुमारग्राम ब्लक कमिटिनि आफादगिरि महरै दिलीप नार्जिनारिखौ सायख'नाय जायो। बे गोदानै दाफामनाय हाबाफारियाव बाहागो लानानै दुलाराय बर' समाज मिरु आफादनि लेङाइ आफादगिरि नुरसिंह नार्जिनारिया गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों दि थांनाय 2013 मायथाइनिफ्रायनो सोनाब बंग बर' एबा मेस समाजा सोनाब बंगनि गासै ओनसोलाव जेराव बर' राव रायज्लायग्रा दङ बैफोर ओनसोलाव थाङै थाङै बर' राव हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय नारा नाथा खामानि मावबोगासिनो दङ। लोगोसेनो मोनफ्रोमबो बर' एबा मेस गामियाव थानाय गुदि फरायसालिफोराव बिटिसि सोरखारनि हेफाजाबजों आलादायै बर' फोरोंगिरि थिसननानै बर' आयदाखौ फोरोंगासिनो आरो बर' समाजा नोजोर लागासिनो दङ। आथिखालाव बर' एबा मेस समाजा सोनाब बंगनि आलिपुरदुवार, जलपाइगुरि आरो दार्जिलिं जिल्लायाव मैखोमै बिहोमा लानानै बर' राव आरो थुनलाइजों लोगोसे बर' एबा मेस हारिनि राव आरो हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय गोबां खामानि मावबोगासिनो दङ आरो इयुनावबो मावलांबाय थागोन होननानै बुंलांदों नुरसिंह नार्जिनारिया। सोनाब बंग रायजोआरि दुलाराय बर' समाजनि आफादगिरि नबिन मण्डला खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि आथिखालाव सोनाब बंगनि मोनथाम जिल्ला फारियै आलिपुरदुवार, जलपाइगुरि आरो दार्जिलिंआव गासै गं 137 सोरखारि गुदि फरायसालियाव बर' आयदाखौ 1 घन्टा फोरोंगासिनो दङ आरो बिसोर फोरोंगिरिफ्रा गासैबो बर' राव रायज्लायनो आरो फरायनो लिरनो गोरोंजोब एबा नांगौबायदि फोरमानलाइ डिप्ल'मा गोनांजोबखा। नाथाय दासिमबो सोनाब बंग सोरखारनिफ्राय जेबो राङारि हेफाजाब मोनथ'नाय जायाखै। अब्लाबो नाथाय सोनाब बंग एबा बर' मेस समाजा जिरायनानै थायालासेनो गुबुननिफ्राय दान दखिना लानानै बिजाब दिहुननायजों लोगोसेनो फोरोंगिरिफोरनो एफा एनै आखाइ खरस होबोगासिनो दङ सोनाब बंगआव बर' एबा मेस रावखौ फोथांनानै लाखिनो थाखायनो। महाराष्ट्रनि नांदेड़आव थानाय डक्टर शंकर राव चौहान सोरखारि मेडिकेल कलेज हस्पिटालाव थांनाय 30 सेप्तेम्बर आरो 1 अक्ट'बर 24 घन्टानि गेजेराव सा 36 बेमारिफोरा थि समाव फाहामथाय मोनैनि जाहोनाव जिउ गोमादों। बे दुखुनांथाव खौराङा खौरां बिजोंनि जोहै गोसारनायाव रायजो सोरखारनि केबिनेटआ बेखौ नायबिजिरनो नायबिजिर कमिटि दानानै होबाय। महाराष्ट्रनि सावस्रि बिफाननि डाइरेक्टर डाक्टर दिलीप महाशेखरआ मिथिहोनाय बायदिब्ला खौरां बिजोङाव सावस्रि बिफाननि गोहैलो सिबिथायावनो एसेबां गोबां बेमारिनि जिउ खहा जादों। बेनिखायनो रायजो सोरखारनि केबिनेटआ नायबिजिर कमिटिखौ दानानै होबाय। नाथाय नांदेड़ डाक्टर शंकर राव चौहान सोरखारि मेडिकेल कलेज हस्पिटालनि डीन डाक्टर सिमराव राकाडिया बे खौरांखौ नंखाय होननानै बुंदों। मानो होनोब्ला रावबो डाक्टार एबा मेडिकेल स्टाफआ खामानियाव गोहैलो खालामाखै। मानो होनोब्ला जायफोर बेमारिया थैदों बिसोरनि बांसिनानो किडनी डेमेज, लिभार डेमेज जाखाजोबनायमोन। पाकिस्तानजों नांजाबनाय एलअसीनि जम्मु काश्मीर राजौरियाव थिउरियाफोरनि हेंथायै इन्डियान आर्मिया गोख्रों अपारेशन खालामदों। राजौरिनि कलाकट टाटापानी ओनसोलाव बे अपारेशना जादों।
सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दासिमबो आर्मी आरो तिउरियानि गेजेराव गावलायनाया सोलिगासिनो, नाथाय रावनिबो खहा जानायनि जेबो खौरां मोनथ'नाय जायाखै। मख'नो गोनांदि दासान्दि पाकिस्तानाव जोनोम मोननाय लश्कर-ए-तैयबा तिउरिया हानजाया खोला काश्मीर ओनसोलाव जोबोरैनो बांगासिनो आरो स्रोद-स्रोदै भारतनि हेंथायै खामानि मावगासिनो दङ। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै आसाम पुलिसआ साननैनि गेजेराव हरखाबै अपारेशन एबा रेड खालामनानै उन्दै बैसोनि हिनजावसाफोरखौ जुलि लाग्रा गासै सा-800खौ एरेस्ट खालामदों। माखासे साननि सिगाङाव 1 सेप्तेम्बर अक्ट'निफ्रायनो अबैध सामिफोरखौ ग्रेप्तार खालामनायनि अभियानखौ सोलिगोन होननानै फोसावदोंमोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया टुइटाराव टुइट खालामनानै मिथिहोनाय बायदिब्ला हमजानायफोरनि गेजेराव सा-19नि नखल खाजिबो दंफायो। नखर बिफाननि डायरियाव लिरनाय बायदिब्ला दुलाराय आसामाव गासै सा-3000 सुबुङा उन्दै बैसोनि हिनजावसाफोरखौ जुलि लादों आरो बिसोरो रावबो बारग'नाय नङा। बिसोर बयखौबो पुलिसआ हमजोबगोन होननानै टुइटारनि जोहै फोरमायदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।